बाक्सा जिल्लानि मोनसे गोख्रों दख'रा आफाद बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना बिथांमोननि 29थि बोसोरसालि जथुम्मा आरोबाव बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा बिथांमोना जथायै साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन आरो दिनै जोबथा हाबाफारि गेवलां मेल आरो बेवहाय बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जों फोथायो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो 2024 मायथाइसिम 1967नि 15 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 2024 मायथाइसिम जों 57 इयार्स जाबाय। आरो बे 57 आबुं बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि सिनायथि, रैखाथि आरो थामोनथाइनि थाखाय जों जिखिनि खामानि मावदों, गासै बर' हारिनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावदों। आरो बेफोरखौनो जोंहा 2 बोसोरनि थाखाय जोंहा बिबान बोथोराव जों फैयो आरो बे 2 बोसोरावनो जोङो गासै जोंनि बर' माहारिनि थाखाय जोङो मावनो थाखाय जों माखासे थांखि मावथांखि लायो आरो बेफोर थांखि आरो मावथांखिफोरखौ जोङो बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजोंनो जोङो गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजानि जों फोरमायनाय जायो। आरो बेवहाय फैनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समफोराव मा मावनो लादों आरो बे मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रायजो राजाफ्रा बोरै जोंनो हेफाजाब होनांगौ बेफोर बाथ्राखौनो जों दिनै फोरमायलायनाय जादों आरो रायजो राजा बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। खुलुमबाय। बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालि जथुम्मा आरो बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा जयै से नं थालखुसि गामि जौगासार आफाद, थालखुसि माजुलि सुपा, थालखुसि गिरापारा, सामरेदार, खाग्राबारि, मादालदाना, बालाखुर बे जथाय गामि आफादनि बानजायनायाव नैबे थालखुसि गामियाव खोब साननैनि मेहेर गोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। मैयानिफ्राय बे हाबाफारिया जागायदों। मैयानिफ्राय जागायै दिनै नैथि सान, दिनै गेवलां मेल। जोङो मैयायो गोबां फरायसाफोरनि गेलेनाय बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय बेफोर हाबाफारिखौ लानानै खुंफुंनाय जादों, जाहाथे इयुनाव जोंनि लाइमोनफोरा थुनलाइयारि आयदायावनो होन, हारिमु आयदायावनो होन आरो गेलेनाय आयदायावनो होन जोङो साफ्रोमबो जाहाथे गोजौ फारसे दावगालांनो हायो, बेफोर थांखि आरो नोजोरखौ लानानै बेफोर हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै गेवलां मेल, बे गेवलां मेलाव जोङो जोंनि मानगोनां आलासि, गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों देवबार रामसियारि, साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि मानगोनां बिथांखौ जों हांख्रायदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सार बिथांखौ जोङो हांख्रायदों। बे लेखायै दोंनै जोंनि गेवलां मेल बे जोंहा सोलिगासिनो दङ। फोरमायनो गोनां बाथ्राया जाबाय जोंनि बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 29थि बोसोरसालि जथुम्मा, बेवहाय जोङो थान्दै जथुमनि गेजेरजों फैगौ 2025 आरो 2026 इं मायथाइनि थाखाय गोदान मावफुं आफाद दानानै लानाय जादों। बेवहाय आफादगिरि महरै सनेस्वर सरगियारि आरो गाहाय नेहाथारि महरै एरमेस नार्जारि बिथांमोनखौ बिबानाव होनानै जोंनि जि गोदानै दाफुंनाय मावफुं आफाद बेखौ जोङो दानानै लानाय जादों। बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआव मोन 60था गामि आफादफोर दङ। जोंनि बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि थांखि आरो नोजोरा जाबाय जोंनि बे दख'रानि सिङाव थानाय गासै गामि आफादफोरनि जोङो गासैनिबो गामि गामि हाबनानै जोंनि नैबे बायदि कनफारेन्सफोरखौ खुंनायनि जे थांखि बेखौ लानाय जायो। मानोना जोङो मोनसे जायगायावल' बे हाबाफारिखौ खुंबाय थायोब्ला जोंनि ओनसोलनि लाइमोनफोर, जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर बिथांमोना मोनसे जौगाखां गोसो एबा बिथांमोनखौ थुलुंगाखांआरि होनो थाखाय जोङो सुबिदा जाया। बेखायनो गुबुन गुबुन गामि आफादाव लानानै जाय बिथांमोना एसे गोजान जायगायाव थांनानै बाहागो लाहैनो उसुबिदा जायो, दा बैफोर सुबिदाफोरखौ जाहाथे गावबा गावनि गामियाव गावबा गावनि ओनसोलाव थानानैनो जाहाथे सुबिदाखौ लानो हायो, दा बैफोरनि थांखिजों जोङो बैफोर हाबाफारिखौ लानाय जायो। आरो लोगोसे जाय जायगायाव जोङो खुंहोयो बैफोर हाबाफारिया जाहाथे जोंनि मानगोनां आलासि बिथांमोननि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों जोंनि गामि आफादाव जाहाथे एसेब्लाबो सोलायनाय लाबोयो, एसेबाबो जोङो थुलुंगाखां होयो, बेफोर थांखिखौ लानानै जोङो गुबुन गुबुन गामि आफादाव बे हाबाफारिफोरखौ लाबाय थानाय जायो। मैया जानानै थांनाय दख'रा आफादनि आरो बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जथुम, बेनि गेजेरजों जोङो मोनसे आयदाखौ लानानै जोङो सावरायदोंमोन। आथिखालनि लाइमोनफोरनि दावगानाय बिथिङाव बिगोमाफोरनि जि बिहोमा, बे आयदाखौ लानानै जोङो सावरायदोंमोन आरो बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखि हिसाबै लानाय जादों जे जोंनि गुबुन गुबुन गामि आफादफोराव जोङो जोंनि नैबे गोदानै दाजानाय जि बिबानगिरि बिथांमोन बा जोंनि नैबे दख'रा आफादनि जि मोनसे मावफुं आफाद, बे मावफुं आफादनि दैदेननायाव गामि गामि हाबनानै जोंनि इयुन जोलैफोरा बोरैहाय दावगालांनो हायो, जोंनि बे इयुन जोलै दावगानायाव जोंनि बिगोमाफोरनि बिहोमाया मा, बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै गामि गामि एवारनेसनि जि प्रग्राम बेखौ लानो थाखाय जोङो बेवहाय थांखि लानाय जादों।